नोंथांमोननिसिम गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। मोनसे आपडेट लानानै फिन नोंथांमोननि सेराव आं फैलायबाय। बे आपडेटआ थारैनो मा नोंथांमोना बे भिडिअसखौ बांसिन शेयार खालाम। बे आपडेटआ दासान्दि भाइरेल जागासिनो। स' नोंथांमोननिसिम बे भिडिअआ थारैनो गोनांथार आरो जाहाथे उनाव दा जाथों बिदि खौरांनि मिथिनाय बादिबा बे भिडिअआ थारैनो मा नोंथांमोना जोबजासिम नाय। हागौबा अन्नानै हाजासे शेयार खालाम। बिदिबा जाथाया थारैनो मा बिदिबा नायलांबाय थादो। खुलुमबाय बयनिसिमबो। आं गिबियावनो आं फंनैसो बाथ्रा बुंनो आखायाव लादों। नोंथांमोननि सिगाङाव जाय जाथाया ओरैबायदि जाथाविमोन बे जाथाया जालांदों बेखौ आं नोंथांमोननोबो फोरमायनो सानदों। थांनाय 20 अक्ट'खालि नवोदयानि फरिखा जादोंमोन। बे फरिखा एग्जामखौ जोंनि गामिनिफ्राय 4 स्टुडेन्टआ हैनो थांदोंमोन। ओमफ्राय बेवहायनो आं फारि फारि खिथालांनोसै मा मा जाथाया जादों। सासे स्टुडेन्टनो एसामिसनि कुइसन पेपारखौ होबाय, माने प्रश्नखौ होबाय। ओमफ्राय बेवहाय रानफुबाय थानाय समावनो बिनि बिगथैया एसे साहसबो दं नालाय बियो आरो मास्टारबो। ओमफ्राय बियो हाबनो मोनदों जाहैबाय बे रुमाव। हाबनानै ओमफ्राय बियो बिनानै होनायावसो, गथ' बिनायावथ' बिसोर मानियाखै, बिनानै होनानै माने बियो मोनफिनदों। आरो मोनसे रुमाव जोंहा सासे बर' मिडियाम फरायनायनि स्टुडेन्टबाव आरो जोंनि गामिनिनो। ओमफ्राय बेनोबो इंराजिनि प्रश्नखौ होबाय। ओमफ्राय गथ'आ बिबाय थाबाय, आं बर' मिडियाम फरायनायसो, आंनो बर'नि प्रश्नखौ लाबोफिन, कुइसन पेपारखौ लाबोफिन होनना बुंबाय। होआ जाहैदों, गैया होनो, होआ। ओमफ्राय होमारथारासै बे गथ'आ लिरजाबा दाजा लिरनानै फैबाय। ओमफ्राय मोनसेयाव जालायबाय, बे मोनसेनिया बान्द'बाव आरो बेवहाय गार्जेनफोर आरो रावबो टिचारफोरखौनो मास्टारफोरखौनो हाबनो होखायाखै आरो बेखौ, बेलेग मानसिखौनो हाबनो होखायाखै। ओमफ्राय बेवहाय सेस एसामिस मिडियामनि फरायसा गोजायानो जाहैदों आरो बांसिनानो। ओमफ्राय बे जोंहानि बियानै जानाय। ओमफ्राय बे गथ'नोबो एसामिस मिडियामनि प्रश्नखौ होबाय। ओमफ्राय बे गथ'आ लिरनो रोङासै, बिबाय थाबाय, आं बर' मिडियाम फरायनायसो, आंनो बर'नि प्रश्न नांगौ, कुइसन पेपार नांगौ होनना बुंबाय थाबाय। खोनासङा, होआ, बेबायदिनो जाबाय थाबाय। ओमफ्राय उनावहाय गथ'आ मारै लिरनो? सोरबा बर' मिडियाम फरायनाया एसामिस लिरनो रोंगौ नामा? गथ'आ थाखागोन, थाबाय लिरालासिनो। मा नों जेबो बुजिथारासै नामा होनलायबायनो बर'नि? माने बर'नि बेबायदिखौ सोंनो रोंदोंबा अब्ला बे गथ'नि बुंनायखौ मानो बुजियाखै? बेथ' आसरित सोमोनांथाव। ओमफ्राय गथ'खौ बुंबायनो उनाव, गोबावनि उनाव बुंबाय, नों बेयाव नामल' लिरनानै थांदो होनना बुंबायनो। ओमफ्राय गथ'आ बहा नाम लिरनांगौ बेखौबो मिथिया, बोरै सिनायगोन? बबाव नाम लिरनांगौ बेखौबो मिथिया बे गथ'आ, माने एसामिसनिसो नालाय। ओमफ्राय थाबाय। ओमफ्राय उनाव बुंबावबायनो, नों नैबेयाव नामखौल' लिरनानै थांदो थां होननानै बुंबाय, नों लिरनांला होनना बुंबायनो। अब्ला जों बर'खौ गुबुन हारिया बेसेबां नासयो बेनो जोंनि थाखाय रोखा। आसरित मोनसे एग्जाम, बियो बयबो लिरनानै फैनो मोननांगौ, जाय एप्लाइ खालामदों, माने सिगांनो एप्लाइ खालामखानाय गासिबो बेवहाय लिरनानै फैनो मोननांगौमोन। मानो बेबायदि नासयनांगौ, मानो बेबायदि खालामनांगौ? आसरित सोमोनांदों बे बाथ्राखौ। आरो सोरनिबा सायावबो जादोंबो जानोबो हागौ। जोंनियावनो 3 स्टुडेन्ट, 4 हैनायाव 3 स्टुडेन्टआवनो बेबायदि प्रब्लेम जाहैदोंबा माने गुबुनफोरनि फिसाफोरनि सायावबो जादोंबो जानो हानाय। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय, जाहाथे बेबायदि जाथायखौ रावबो लाजिनानै गिनानै सिरि थानो नाङा। आं बुंदों माने बिथांमोना सिरि थाफैदों। ओमफ्राय आं खोनानाय लोगो लोगो गोसोखौ सुखुनाय मोनाखै। गुबुननि फिसानि सायाव बेबायदि जाथाय जादों, माब्लाबा आंनि फिसानि सायावबो बे जाथाया जानो हागौ। बेखायनोथ' बे जाथायखौ जानायनि आगोलनो जों होबथानो नांगोन, जों मिथिहोनो नांगोन रायजो राजानो होननानै आं बिखाफोर दाननानै बे बाथ्राखौ बुंनो होननानै ओंखारबोदों। अफिसाव हाबनो नागिरदोंमोन जाहैदों। ओरैबायदि फिरफार हाबनानै बुंनोबो मोनासै एग्जाम जाखांनानै। अब्ला जों बर'खौ गुबुन हारिया
मा नोजोरजों नायो आं बेखौ जेबो बुजिनानै मोनला आरो बेफोरबायदि जाथाया मानो जायो। पास जा फेल जा एग्जामा एग्जाम माने लिरनानै फैनो मोनथारनांगौमोन, बयहाबो लिरनानै फैनो मोन्थाय दङमोन, नाथाय बेबायदि खालामनाया ओरैबायदि दुखुनांथाव जादों। नोंथांमोना मा फोरमायहरो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो हाजासे बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे बयबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा मिथिनानै मोनो मा जाथाय जादों, सिं सिं मा सोलियो, मा जाथाया जाबाय थायो जोंनि गेजेराव, बर' हारिनि गेजेराव, बेखौ नोंथांमोना बयबो मिथिहोनांगोन। अन्नानै बयबो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। नोंथांमोनाथ' गासिबो भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ भिडिअआ थारैनो दुखुनांथाव। बे भिडिअसखौ नोंथांमोना हाजासे शेयार खालाम, जाहाथे उनाव दा जाथों। भिडिअसनि गेजेरजों होननाय आरो देखायनाया गोरोन्थि जाबायबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ निमाहा होफिनगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।